मानसिखौ बारा साइज नुयोना विदाउट मेकआपाव थाबाथाय सिनाय मोनलायलाया बेलेग जायो नङाब्रा बिदिनो मोजां नुयो मेकआपाव थाबाथाय बेलेग नुयो आरो मानसिखौ चेन्ज नुखायो एकदम आब'जों बेजों इलिसा आब'जों दावहारुजों मेथाइ फैगासिनो बैसागुआव खोनासंदो ने एकदम र' फट' लायो नै बिसोरो खेबनां दहायनिया फार्स्टनिया डायलगा माबेमोन डायलगाना लोगोफोर आब' इलिसानि बे ससेया मजा सानदो लोगोफोर नाय सिंगार जाबाय बे हालिया बेजों आजिखालि लोगोफोर दिनै जोंहा मोनसे इम्पर्टेन्ट खामानि दङ बेनि बैसागुआव रिलिज जानो गोनां मोनसे सं रेकर्ड खालामगोन आरोना बे दा मोननै ओमफ्राय इलिसा आब'आ फैगासिनो दा बेयाव रेकर्ड खालामगोन फाइनाल होगोन नामा दिनै फाइनाल भइस रेकर्ड दङ दिनै जेनेबा आब' इलिसा फैगासिनो दोंनै गान दा एसे भाइब्सखौ मोनगोन नोंथांमोना एसे होनो हागोन आङो नायनोसै बोरै जायो खुलुमबाय बयखौबो सापर्ट खालामदो नोंथांमोना दे बैसागुआव रिलिज जागोन ना बैसागुआव खोनानो मोनगोन दा नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम देखायलांगोन रेकर्ड खालामनायखौबो एसे देखायगोन आब' इलिसासिनसोना इलिसा आब' सिंगार फेमास एकदम फेमास सिंगार बड'लेण्ड थ' जों थांबाय थानि ना टंलासिम थांबाय थानि लोगोफोर स्टुडिअसिम जोंना दावहारुबाया थ' जोंबो आन्दायदों जोंबो मिथिया दा फैफेर मोनाखै ओंखायनो गासिबो इफोराव साइकेल नामदो थ' लोगोफोर सिङाव दङ बिसोरो आब' इलिसाबो दङ आब' इलिसा ओमफ्राय नायगिरना मोनाखै जों आन्दायबाय थादोंमोन ओमफ्राय साइन बर्डबो गैया नालाय बाहेराव ओंखायनो आरोना आन्दायबाय थादों सिङाव हाबलांनांगौ दा बिथिं सिङाव लोगोफोर आब' इलिसा दङ सिङाव नायनोसै माबायदि बिसोरनि गाना बिसोर भिडिअ बानायनो होदों नालाय दावहाराव आं ओंखायनो फैफाबाय जोंबो नायनो दा लोगोफोर सिङाव जोंना आब' इलिसाया गान रेकर्ड खालामदों दावहारुजों दावहारुबाय गान रेकर्ड खालामनाय दिनै फाइनाल बय जागोन नामा बिसोरो सापर्ट खालामो नै आब' इलिसाजों आरोना नै सिङाव दं आब' इलिसा गान रेकर्ड खालामनाय बे लोगोफोर बेनिफ्राय हाबा दाननायनिफ्राय दहायनिया फार्स्टनिया डायलगा माबेमोन डायलगाना लोगोफोर आब' इलिसानि बे ससेया मजा सानदो माला टारगेटआ दावालाय दोङो होनलायनाय आरो रिलिज बे बैसागुआव होयो दै लोगोफोर आंनि जागोन आरो बेयो बेनि नै दावहारुनि आं बुंनाया बिदिया डायलग आब' इलिसा गवालाय नोङो आंनि इस गवालाय नोङो रेकर्डिं खालामगासिनो बिसोर आब' इलिसाखौ नायहर उइदाउट मेकआपसो देनजार समायना नुयो मानसिखौनो नों बुंदो मोनसे रेकर्ड खालामगासिनो लोगोफोर ओमफ्राय जोंहा नायग्रा अडियेन्स जाहैबाय दा अडियेन्स नै रेकर्डिं खालामगासिनो बिथिं दावहारुजों नेना था लोगोफोर नेना था बैसागुआव मोनगोन दे बैसागुआव फैगासिनो सोरबाफोर एक्टर जानो गोसोबा कन्टेक्ट खालाम फैसा दंबा आब' इलिसानि गानाव सोर एक्टर जानो कन्टेक्ट खालाम दानो
बैसागुनि अच्छा नै एबार दावारनि लासिगोन लोगोफोर खोमसिदो सिङाव नै लाइटआबो एसे दोमैलु बियो क्लियार नुवाना नै थांलायबाय दावारा हेल्प खालामग्रा मानसि नांखागौ बेनो सासे उफाय गैया बुस्रा नै जोंना आब' इलिसा थांसिगोन बेयो थांसै फट' लानोलाय जायाखै बर' ओंखायनोथ' आंबो लानो नागिरगासिनो नुनायनिफ्राय मानसिखौ बारा साइज नुयोना उइदाउट मेकआपाव थाबाथाय सिनाय मोनलायलाया बेलेग जायो नङाब्रा बिदिनो मोजां नुयो मेकआपाव थाबाथाय बेलेग नुयो आरो मानसिखौ चेन्ज नुखायो एकदम आयौ हिरु जाबावसिगोनलै फाग्ला सैदो एबार दावहारि एक्टरजों दावहारुजों लोगोफोर बिसोर सानैजों मेथाइ गोदान फैनो नागिरदों बैसागुआव ने आब'जों बेजों इलिसा आब'जों दावहारुजों मेथाइ फैगासिनो बैसागुआव खोनासंदो ने एकदम र' फट' लायोनो बिसोरो खेबनां फाइनेलि कमप्लिट 2 days work दिनैनि एकदम कमप्लिट जाबाय र' now we have to go from here दे थांफिननांसिगोन दै we have to return नै लोगोफोर जाबायानो आब' इलिसाया थांग्रोबाय बेना न'आव माबा खामानि दङ जेनेबा हिनजाव मानसि आरो नों बांद्राय हराव बिदि थाबाय थाजाया अमा दार होनो नामा बिदिथ' नङा जेनेबा मानो थाबाय थानो खामानि जोब्बाय नालाय बे थांबाय जियानो जा लोगोफोर नै खोनासं एसे हौवासानिखौबो नै जोंना बेनि दै दावहारुजों आरो आब' इलिसाजों गाना नै आदा उमरनियाव स्टुडिअ'आव दङ जोङो सोरबाफोर मेथाइ बिदिनो रेकर्ड खालामबावनोबा फैदो औ नै बानायगासिनो टंलायाव दे टंलायाव लोगोफोर बे टंला कलेज खाथियावनो बेयावनो नै एसे खोनासंना ला बरिया जासिलै बैसागुआव लोगोफोर नै हाइसलै लोगोफोर इलिसानि मेथाइ होनबाथाय गोदै गाराङानो बेले खोनागायलै आयौ लाखिनांगोन नै बे इलिसाजों खनबावबाय मालाय ज'नो नै लोगोफोर दा जों बेनिफ्राय थांसै दा खामानिया बेना जोबथ'बाय उनाव नुसिगोन नोंथांमोना क्लियार मेथाइखौ खोनानो मोनगोन बैसागुआव दे नेनानै थादो नेनानै था वाह जोब्बाय गाइस मोनदो खामानिया क्लियार जाबाय दे नै आदानियाव बेनावनो लोगोफोर सोरबाफोर रेकर्ड खालामनोबा फैदो आरो गोदान रेकर्ड खालामनोबा ने बांसिनानो मिथियोदां आरो जायबा एसे मिउजिक लाइनजों थांनाय बिसोरथ' मिथिजोबखायोना गान माबा रेकर्ड खालामग्राफ्रा लोगोफोरजों थांसै दे बेनिफ्राय बेनि थाखाय फैफाबाय आं दिनै बे रिकुवेस्ट खालामबाय थादों मेया हरनिफ्राय फैथार होननानै ओंखायनो उफाय गैया सेलेब्रिटि जासिगोन बे साननैसो बावबा लोगोफोर दे जोंखौ सिनाया जाबाथाय अन्थाइ खुसिगोन बेखौ जों अन्थाइ खुसिगोन सेलेब्रिटि जाखांनायनि उनाव सिगांनिफ्रायनो सापर्ट खालामबाय थाखानाय ने जोंना अनसुलाखा आरो हौवाफोरा अनसुला जेनेबा हिनजावफोरा अनसुलि बिदिनो अनबाय थाखागोनखा आरो बिदि अननायनि थाखायनो दिनै बेसिम फैनो हादों दा नै गोदान गान आब' इलिसाजों आंजोंहाय एक्टर बायदि नुबाय दे माबा सापर्ट खालामदों सापर्ट खालामदो नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला आरो गोजौसिन थांनो हागोन आरो थ' जों बेनिफ्राय थांसै थ' लोगोफोर थांसै बेनिफ्राय हरबो जाबाय दे एकदम न' साबिया नोंसिनानो सालायबाय आंनाव गाखोखायसो थ' जोंना नै बेजोंसो गाखोदों आं लोगोफोर फैदो दे आदा थाथ'दो दे दा लोगोफोर थांनोसै जों बेनिफ्राय दे हरबो जाबाय मालाय आब' इलिसाया दहाय सानावनो थांबाय एसे सोरां बारांनो बेनिखौ लाग्रोबाय नालाय रेकर्डखौ आरो बे एसे सेलेब्रिटि मानसि नालाय बिदि नेबाय थाबाय थानाया बे जोंजों ओंखायनो बेखौ नुबाय बेनि रेकर्डखौ लानानै ओमफ्राय दा नै बेना एसे लास जाबाय दावहारुनिया बिसोर ज'यैनो आरो ना दोंनै मेथाइ फैनो थांगासिनो आब' इलिसाजों दावहारुजों बैसागुआव नुगोन नोंथांमोना थ' नेदो
आबु इलिसानि फेन्सफोर ना मा होनो एबार दावरावजों खननायखौ बोरै जायो नायदो नोंथांमोना दे जों बेनिफ्राय थांलांबाय थानोसै उनाव लोगो मोनगोन दे